खुलुमबाय पाटगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 32थि बोसोरारि जथुमा खुंफुंदों। पाटगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि बेन्दोंआव थानाय 1 नं सुलझरा गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव दिनै सानसेनि हाबाफारिजों खुंफुंजाबाय पाटगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 32थि बोसोरारि जथुमाया। हाबाफारि बायदियै फुंबिलियाव आफादनि फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनि मुङै बिबार बावनाय आरो ओनसोलनि जेंना जेंगोनाफोरखौ लानानै दर 58 गामिनि गामि बेंगिरि आरो रायजो राजाफोरखौ लानानै मोनसे थान्दै जथुम हाबाफारि लायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि सानसुमै बसुमतारिया। लोगोसे गेवलां मेल बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारि, बुंथिगिरि आलासि महरै क'क्राझार जिल्ला सोलोंथाइ बिफाननि प्रग्राम अफिसार, जर'खा आलासि महरै बाहागो लायो सानजा क'क्राझार बिधान सभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिजों लोगोसे गुबुन गुबुन मेलेमजिबि सुबुंफोरा। हाबाफारिनि सोमोन्दै पाटगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिरखां औवारिनि माखासे बिबुंथिफोरखौ नैबे भिडिअनि गेजेरजों आरोबाव मिन्थिनानै लाबावदो। जोंनि पाटगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 32थि बोसोरसालिया जथुमा। बे खुंगा 32थि बोसोरसालिया जथुम्माया थांनाय 16 नभेम्बरावनो जानो गोनांमोन। दा बे 16 नभेम्बराव जानो गोनां जे पाटगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया दिनैहाय मानि थाखाय 20 नभेम्बराव खुंनो गोनां जादों, बेनि सायाव आङो फंनैसो बिबुंथि लाखिनो सानदों। जे जोङो थांनाय 1 सेप्तेम्बराव जोङो बानजाय आफादखौ दाना होनाय जादोंमोन। बे लानायनि गेजेरजों बानजाय आफादा गोख्रोङै हाबा मावनानै जे 16 नभेम्बराव खुंफुंनो थाखाय मोनसे थाम थिम जाखाबायमोन। नाथायबा मिरु बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' हारिमु आफाद गोदान दिल्लीयाव बड'लेण्ड महा उत्सव जानायनि थाखाय बेवहाय मोनफ्रोमबो गुदि बर' थुनलाइ जिल्ला आफादनिफ्राय आरो मिरुनिफ्राय गासैबो दैदेनगिरि बिथांमोनहा बे हाबाफारियाव बाहागो लाहैनांगौनि थाखाय जोङो आलासिफोरखौ बे जथुम्मायाव मोननाय नङा साननानै बा मोननाय नङाखौ नोजोर नुहुरनानै जोङो बे जथुम्माखौ फावसयनो गोनां जाहैदों। दा दिनै 20 नभेम्बराव बे हाबाफारिखौ लानो थाखाय जोङो थि खालामनाय जाहैदोंमोन। दा बे लेखायैनो 20 नभेम्बराव जे बानजाय आफादनि गोख्रों हाबाफारि मावनाय आरो बिथांमोननि मेंनाय गैया बानाय गैया जे नाजानायनि गेजेरजों दिनै नैबे पाटगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि 32थि बोसोरसालिया जथुम्माया दिनै मोजां जाफुंबाय होननानै आङो मिजिंथिनो हायो। आरो बे हाबाफारिखौ मावफुंनायावहाय जे बानजाय आफादनि गोख्रों बिहोमा दङ, बेवहाय बिथांमोनहा गावसोरनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो बे जोंनि जथुम्माखौ गाहामै गाहाम जाफुंसार होनायनि थाखाय आङो बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे साबायखर बावनानै आङो बे सुंद' बिबुंथिखौ सानसेनि हाबाफारि मा हाबाफारिनि गेजेरजों बारलांखो? दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों सानसेनि हाबाफारिनि गेजेरजों जोङो बेखौनो बुंनो सानदों जे जोङो गोबांथार हाबाफारि लानो सानदोंमोन, नाथायबा समनि आंखालाव जोङो गोबां हाबाफारि लानो हानाय जायाखै। अब्लाबो जोङो फुंनि समाव जे आफादनि गोथार फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय, रुंसारिफोरनो मान बावनाय, लोगोसे बेनि उनावहाय जोङो थान्दै जथुम जादों। बे थान्दै जथुमाव गोबांथार जोंहा जोंनि ओनसोलनि बा सोलोंथाइनि बिथिङाव खामानि मावनांगौनि सायाव गोबांथार जोङो माखासे थांखिफोर आजावनानै लानो हादों। लोगोसे दिनैनि बे गेवलां मेलावहाय जोंनि हांख्रायनाय बायदियै मानगोनां आलासि बिथांमोनहा फैनानै जोंनि रायजो राजाफोरनो गोबांथार बेसेन गोसा बिबुंथि होफैदों। बेनि थाखाय आङो आलासि आरो साफ्रोम जोंनि मानगोनां थान्दै बिथांमोननिसिम, रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिहरो।